जों दिनै बोराय बुरि दिल्लीयाव फैदों। दिनै 14 तारिख समबार बाराय, गाबोन 15 आगष्ट मंगलबार दिन थांसै अब्लाबो। हेलौ लोगोफोर, गुड मर्निं, बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौ दिनैसो बेसेबा गोबावनि उनावसो लाबोबाय लोगोफोर। मानो होनबा आं लाबोखायाखै आरोना, मानो होनबा भिउबो जाया, साबस्क्राइबबो जाया। आं बेनिखायनो बिराद लाजिनाय मोनबाय आरोना भिडिअ बानायनो। ओमफ्राय जियानो जादोंला मानो, आं थेवब्लाबो दिल्लीयाव थानायखौ बानायनो लुगैनानै बानायदों आरोना लोगोफोर। जायफोरा नोंथांमोनहा नायबाय थादो, बा जायफोरा नायाखै नायनानै साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज। बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय नै जोंहा बोराया बुरलां थाबायगासिनो आरोना, एकदम थांलाय फैलायनो। ओमफ्राय जोङो दा रोङियाव दङ आरोना बोराय बुरै। ओमफ्राय सानै दंबावो आदैमोन, बिसोर दा फैगोन 10टानि गारिजों। जों दहाय फुङावनो 6टाजों फैबाय आरोना। ओमफ्राय जों दा बे आदै सानैखौ नेगासिनो आरोना। ओमफ्राय नै JCBआ बबाव लांगोन मिन्थिला, ओरैबायदि गोदान आरोना लोगोफोर। आयो बायनो हानायमोनबा। ओमफ्राय नै जोंहाना बोराया उन्दुगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंबो दहाय उन्दुखांबाय, ओमफ्राय बेसांखौ उन्दुबाय थानोना। ओमफ्राय बिराद थान्दाबो नांबाय, ओंखामबो उखैबाय आरोना। जों दायो ओंखाम अर्डार हरदों, मोनबोसिगोन, मानो 12टा बाजियावसो जायोना। एसे समायना नुदों नै 15 आगष्टनि माबानाया, फिरफिला सिथाबनाया बरिया नांदों आरोना। माने आं ट्रेन सानिफ्रायसो भिडिअ लागासिनो आरोना। जों दायो ट्रेन सिङावनो दं आरो। ओमफ्राय लोगोफोर, नैबे मानसिफोरखौ आरोना आङो माने नायबाबो अहाला आरोना। बिराद नायबाबो अहाला आङो। बिराद मोजां ओरैबायदि बिमाबो बिफाबो फिसाजो सानैबो ओरैबायदि किउट आरोना। आयु सैथिबो सानैबो समान आरोना, जावजा बायदि। बिराद मोजां। बिमानि बेगाव ओरैबायदि फैसा नागिरगासिनो आरोना बिसोरो। माने मेथाइ जासिग्रा फैबानो बिराद हारला जायो आरोना, बादाम जासिग्रा फैबा। ओरैबायदि समायना मानसिना। मा दंफां बिसोरो? दंफाङा बैग्रि दंफां बायदिसो माथो ना? थाइजौ दङ। बैग्रि बायदि नुदों माथो। बिथिं फैबा थाइजौ नुयो दा तामिलनाडुआव गथाय माबा गोजा आरो, निम दंफां, ओमफ्राय नालेंखर दंफांल' नुयो। जोंबो मोनहैसिगोन, बारा गोबाव गैला। जों ओंखारनाय जायगाया कानन बिहाराव ओंखारगोन आरोना जोङो। कानन बिहाराव ओंखारसै। ओमफ्राय जों दा फाइनालि फैनानै काजु बादाम मोनबाय आरोना। ओमफ्राय काजु बादाम मोनखांनानै जोंनि कानन बिहाराव मोनसिगोन आरोना। थांबाय थानोसै। ओमफ्राय लोगोफोर, नै आंना खानाया अबस्था गैला आरोना। बारजों बिराद जेथो जाजोब्बाय। मानो होनबा खोरि खायदायावबो बेरायनानै लाबायना, अबस्था गैला ससेबो। ओमफ्राय ओंखामाबो जाबाबो जायै बायदि जायो, माने बिराद हामखांजोब्बाय आरोना। गोदोना हामखांजोब्बाय। ओमफ्राय जियानो जादोंला लोगोफोर, आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना, बारा गोलाव खालाम।